Hello everyone, Kulumbai. Welcome back to my channel. आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। आंनि बे ब्लगा लामा आन्दायनायनि नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन। जों माहाय थांनानै जों मा जाहैखो आरो माहाय जोङो लामा आन्दायहैखो, माने लामाया थाङोसो थाङो ओमफ्राय बेबायदिनो मोननै मोनथाम थाङो ओमफ्राय बबे मोनसेजों थांथारनांगौ बेखौ जोंबो मिन्थिया, माने जों ओरैनो आइडिया खालामनानै जोङो थांगासिनो आरो बबेजों थांमारनांगौ ना। कन्टिनिउसलि जोङो 2 आवार्सखौहाय बे लामा गाज्रियावनो स्कुटिखौ सालायबाय थादों, माने लामाखौ नागिरलांबाय थादों। ओमफ्राय जेरैबो थाङो ओरैबो बेबायदि हाग्रा गिदिर गिदिर बेबायदिल' लोगो मोनो। ओमफ्राय माने थांफेराखैबो बेबायदि जायगायाव, फार्स्ट टाइम थांदों। ओमफ्राय गिनायबो मोन्दों, बिराद हाग्राबारि, माने बे हाग्रा गिदिरावहाय एनिमेल्सफोरजों सौग्रावबाबो जोंखौ बासायनो थाखाय रावखौबो जोङो लोगो मोननाय नङामोन, रावनिबो राहा बेबायदि मोननाय नङामोन आरोना। माने एसेबां गोलाव दंबावो, बिराद गोजान। थ' होमबा लोगोफोर नायलांबाय थादो, लामाया माबायदि जालांगोन बेखौ देखायलांबाय थानोसै। फैयो लामायानो जोबनो थाङा, खालि बेबायदिल' मोनो, खालि हाग्राल' मोनो। थेवबो जों थांबाय थादों, माने जों स्टप खालामाखै, उनफिननानै जों फैयाखै, जों थांबायानो थादों। ओमफ्राय मोनसे नैबै औवानि गुदियावहाय जोङो माखासे मानसिफोरखौ फैफिननायाव नै जों माबार फैथारदों, मानो होनबा मैदेरबो ओंखारो ना मानो बे जायगायाव, बेखायनो गिनायजों गोख्रै फैबाय आरो। थांनायाव 3 आवार्ससो नांदों खोमा जोंनोहाय सहैनो, खिन्थु
फैफिननायाव within 1 hour जोंनो जोङो सफैदों। थेवबो मोनाबाय नालाय एसे खोमसिबायबोमोन, लामाबो गोलावैनो दंबावो। ओमफ्राय जोङो गोख्रैनो फैबाय आरो बेबो बिराद गोलावखा। ससे नायलांबाय थादो। बिराद खोमसिबाय, लामायाबो गाज्रिथार, अन्थाइ गोजा, मोजां नङा। गोबाव उनावसो लामा मोजांखौ मोनदों। मोनाबाय एसे लामा मोजांखौ मोनहां जादों। गोसा एसे गोजोन मोनबायदों। थांगासिनो दंबावो, होमबाबो मानसि लोगो मोनबाय, रावबो लोगो मोनाखैमोन दहायो। थांगासिनो नायलांबाय थादो। 6:27 आवसो जोङो बे लामा मोजांखौ मोनफैदों। सालायैनो मेंग्लिजोब्बायमोन लामा गाज्रियाव। बेसेबांबा गोबावनि उनावसो बे लामाखौ मोनफैबाय। नायलांबाय थाबावदो, आरोबाव ससे दंबावो। खोमसि थांगासिनो दङ। मोनाद्रायखाबाय। 7:00सोआवसो 7:30सो जाहैदों खोमा न' मोनफैनोहाय। बेबो लामायावनो दंगासिनो, जोंनि फारसे लामाजों फैगासिनो। थेवबो लामा मोजां मोनबाय, बेसेबां खस्थ' जायाखिसै। Monkeynya saksi gue bongkar nanggal ke sini yuk. Sampai saya. Thank you everyone. Ani video ko subscribe. God bless you all.